मानिजाथाव बिथां आरो बेवहायनो बाहागो लानो हानाय बे ओनसोलनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय मानिजाथाव बिथांमोन आरो बे हाबाफारिखौ बानजायगिरि सनमनजय बसुमतारी मानिजाथाव बिथां आरो बे हाबाफारियावनो जाज हिसाबै दायित्व मोननाय मानगोनां मानिजाथाव बिथांमोन आरो बे ओनसोलनिनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय नुजाथिफैनो हानाय आंनि बिदा बिबथै बिबाजै बिमादै आरो फंबाय बिनानाव आरो लोगोफोर आरो बे बादायलायनायाव बाहागो लानो फैनाय जोंनि मोसाखावरि मानिजाथाव बिथांमोन बे समाव आङो सानजौफुनि बयनिबो गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय आरो खुलुमनायखौ बावग्रोबाय आरो लोगोसे 1433 साल जे गोदान बोसोर बे गोदान बोसोरनिबो बयनोबो गिदिरखौ खुलुमनाय आरो गथ'फोरखौ अननाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो गिबि गिबि बावग्रोबाय आरो आसा खालामदों जोंनि बर' माहारिया बे बोसोर बोसोर जुग जुगान्थरनिफ्राय जे बैसागु फोरबो बेखौ फालिनायनि असिलायै जोंनि जातिखौ बा दामनाय देनायखौ गोजौ फारसे बा ओनसोलाव जे दामनाय देनायनि जे जावरिखांनाय हारिमुनि जे जावरिखांनाय बे असिलायै हयथ' जोङो बे बैसागु फोरबोखौ जों रंजानायजों लोगोसे जों खालामबोदों खुब मोजां जाय बिथांमोना बोसोर बोसोरनिफ्राय बे बैसागु फोरबोखौ जागायजेनबोदों बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय आं बिथांमोनखौ खुलुमनाय बावदों आरो आसा खालामदों बिथांमोननि नाजाथाबनायजों बिथांमोननि जे नाजानायजों बिथांमोननि जे प्रेरणा होनायजों बिथांमोननि जे जोंखौ रंजानो दामनो देनो फोरोंबोनायजों निस्सय नैबे जों बे जौसांखौ दिनैहाय मोननो हादों होननानै आं आसा खालामदों हयथ' नङाबा बे बैसागुआ मा जिनिसमोन बे बैसागुनि जौसाङा मा जिनिस हयथ' जों बे प्लेटफर्मखौ मोननो हानाय नङामोन बिनि थाखायनो आङो गोदोनिफ्रायनो जाय बिथांमोना बेखौ संस्कार खालामबोयै बोयै दा बाहेरानिफ्राय बा फोथारनिफ्राय बे जौसांसिम लाबोदों बिथांमोनखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावदों आरो आसा खालामदों जे बैसागुखौ जों खुंफुंनायनि जे थांखि उद्देश्य जे इसोरनि खाथियाव थानानै बा इसोरखौ जों आशीर्बाद खालामनानै बा आशीर्बाद बिनानै इसोरनि आशीर्बाद हांख्रायनानै जोङो बे 365 दिन बे बोथोरखौ जाहाथे मोजाङै बाबेनलांहोनो हायो निस्सय बिनि थाखाय जोंनि माहारिया गावनि न'खराव गावनि दरखङाव निस्सय आलारि बाथि सावनानै बा जातिनि समाजनि ओनसोलनि मोजांनि थाखाय निस्सय जोङो आशीर्बाद बियो बे आशीर्बादा निस्सय मोगथां महर मोनगोन होननानै आङो आसा खालामदों आरो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय इसोरनि खाथियाव आशीर्बाद बिदों आरो जाय बिथांमोना आबादारि बे आबादारि बिथांमोनाबो बे बोसोर गोदान 1433 मायथाइया जाहाथे बिथांमोननि लुगैनाय बायदि नांनाय समाव दै नांनाय समाव अखा नांनाय समाव सान्दुं जाहाथे बिथांमोनाबो बे बोसोरसे जे हाबाफारियाव बा जाय गावसिनि आबाद थिलियाव जाहाथे इसोरा बिथांमोननोबो सहाय सुजुगिता होनानै बिथांमोननि न'खरखौ बिथांमोननि संसारखौ जाहाथे गोजोन बा गोजोर थासारि जाहाथे बिथांनोबो मेसेज लाबोनानै होफैयो बिनि थाखाय आं इसोरनि खाथियाव आशीर्बाद बिबाय आरो जाय बिथांमोना छात्र छात्री बे छात्र छात्री बिथांमोनखौबो बा सोलोंथाइ लागिरि बिथांमोनखौबो आं खावलायबाय जाहाथे इसोरा बिथांमोननोबो बे बोसोर गोदान 1433 साल बा 33 मायथाइ बे मायथाइया सोलोंगिरिफोरनि थाखायबो बा फरायगिरिफोरनि थाखायबो जाहाथे गाहाम मोनसे दिन बा गाहाम मोनसे बोसोर बा गाहाम मोनसे मायथाइ जानानै थायो गावसोर जेरैबायदि आसा खालामदों जेरैबायदि फरायनो सिन्था खालामदों बेबायदिनो गोहो बुद्धि सक्ति होनानै जाहाथे बिथांमोनखौबो बे 365 दिन 1433 मायथाइखौ जाहाथे गाहामैनो गाहाम बाबेनलांहोनो हायो बिनि थाखायबो आङो इसोरनि खाथियाव आशीर्बाद बिबाय आरो जाय बिथांमोना बिजनेस खालामो बा साख्रि मावो बिथांमोना गावसिनि लामायाव
बा गावसिनि थांखियाव गावसिनि उद्देश्यआव सौहैनो जेखि आसा खालामनानै खामानि मावा मानो बे आसा खालामनायखौ जाहाथे भगबाना बा इसोरा जाहाथे आशीर्बाद होनानै बिथांमोनखौबो गावसिनि थांखिसिम सौहैनायाव मदद खालामो। बिनि थाखायबो आङो इसोरनि खाथियाव आशीर्बाद बिबाय आरो जोङो जयैनो बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरनि गेजेराव बिभिन्न हारि माहारिनि गेजेराव बिभिन्न धर्मावलम्बी जोङो गुबुन गुबुन धर्मनि गेजेराव जों गोजोन आरो खौसेथि आरो अनलायनायखौ दिथा खालामनानै बे ओनसोलनि जौगाखांनायनि बे ओनसोलनि थामोनथाखौ रैखा खालामनायनि सारा भारतबर्ष सारा आसामनि बा सारा बिटिसिनि थामोनथाखौ रैखा खालामनायनि मोजां मोनसे उद्देश्यजों मोनसे मिजिंजों जाहाथे मोजाङैनो मोजां जोङो खामानि मावफुंलांनायाव सहाय खालामनो हायो। बिनि थाखायबो आफा अबंगसायनि खाथियाव आशीर्बाद बिदों बुद्धि बिदों बिथांमोननि आशीर्बाद बिनायजों जोङो जाहाथे जोंनि उद्देश्यसिम बा जोंनि थांखिसिम जों जाहाथे सौहैनो हायो। बिनि थाखायबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अबंलावरिनि खाथियाव बा इसोरनि खाथियाव आं आशीर्बाद बिदों। दा जों रंजागोन रंजानायाथ' जों रंजाबाय थाखागोन। इसोरा जोंखौ सक्ति होथों गियान होथों बुद्धि होथों बयनिबो गेजेराव गाज्रि मोनसे थासारि गाज्रि मोनसे बारहावा जाहाथे दाजाथों बेखौनो आङो गले गले इसोरनि खाथियाव कामना खालामबाय। आरो दिनैनि बे मोनाबिलि बा दिनैनि सानसे जे रंजानाय बे रंजानायाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो बयखौबो खावलायगोन जाहाथे आयेन आब्रुथिखौ रैखा खालामनानै परिबेसखौ मोजां फारसे रैखा खालामनानै थासारिखौ मोजां फारसे लानानै मोजां मोनसे सिन्ताधाराजों गोदान मोनसे मिजिंजों जाहाथे जोङो दिनैनि बे रंजानाय बा बैसागु फोरबोखौ जाहाथे मोजाङैनो मोजां बाबेनलांहोनो हायो बा बाबेनलांहोयो। बिनि थाखाय आङो खुंफुं आफादनि जानानै आङो बयखौबो खावलायबाय जाहाथे गाज्रि मोनसे परिबेस जाहाथे जाया बिनि थाखाय आङो बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय खावलायबाय आरो खुंफुं आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो खावलायबाय बिथांमोनाबो जोंनि गेजेराव हयथ' जागोन लोंगोन मोसागोन मुसुरगोन बेनि गेजेराव माबाफोर एसे एनै अघटन जानो नागिरोबा बेखौबो जाहाथे संजमै जाहाथे सलुसन खालामनानै बा मिला मिसा खालामनानै जाहाथे दावराव दावसि जाहाथे जाया जाहाथे गोजोन थासारिजों जों बे मास बा बे दिनखौ बारनायजों लोगोसे सारा बोसोर 1433 मायथाइया जाहाथे बयनिबो गाहामै गाहाम जानानै थाङो। बेनि थाखाय आं बयखौबो कामना खालामनानै जोबथारनायाव फिन खेबसेबाव आङो गिदिरखौ खुलुमनानै उन्दैखौ अननायजों आंनि बिबुंथिखौ आं बेयाव फोजोबबाय। गोजोन्थों। खुलुमबाय।